बे समाव नोंथांमोना नायनो हागोन फर नाम्बारा जुदि 10a इज इक्वल कट b फोरमान खालामनांगौ दि a प्लस b 90 डिग्री होनना फोरमान खालामनांगौ बेखौ अब्ला जों बेखौ बोरै मोनो सल्युशन गिभेन 10a इज इक्वल टू कट b बेखिनियाव जोङो मोनसे फर्मुला गोसोआव लाखिनांगोन जोङो जुदि 10a लिरो जोङो कट 90 डिग्री माइनस a बेखौ लिरनो हायो आरो मोनसे कट थीटा लिरोबा जों थीटा लिरोबा 10 90 डिग्री माइनस थीटा बे फर्मुलाखौ जों गोसोआव लाखिनांगोन अब्ला जों बेखौ कटखौ 10 खालामगोन नालाय ओंखायनो 10a खौ लाखिबाय अब्ला जों बेखौ मा खालामनो हायो 10 90 डिग्री माइनस b खालामनो हागोन बेखौ अब्ला जोंहा 10 जों 10 कैंसिल थांगोन अब्ला मा थागोन a इज इक्वल टू 90 डिग्री माइनस b थागोन अब्ला जों बेखौ माइनस आरि फैबा प्लस b इज इक्वल टू 90 डिग्री दा बेखिनिखौ जों दिन्थिदोंमोन 90 डिग्रीखौ जों मोनबाय एन्सारा बेनो नोंथांमोनखौ बुजि मोनदों होननानै आं सानो जुदि बुजि मोनो कमेन्ट बक्सआव लिरना हरनो हागोन गोजोन्थों।